गाज्रि खारा लामायाबो लामा हाब्रु गोजा जाबाय मैला बाफबजोबो गारियानो हे ओ हा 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 मैला गगोन नंदों नोङो बेयाव सिथाबनानै थाबाय थानो मोनगोन सानदों नोङो बुरबक साला मैला नै बाबु ओंखाम उखैदों होननाया जाफैग्रो द' खुरबाय आं ओंखाम खुरबाय है खाम दामलै ओंखामखौ जाग्रोनांगौ माथो ओंखाम जानानै गरमसो मोनजोबबाय इसे गोथाव ओंख्रि नालाय जाब्रेबाय खान्थाल बिफाङावसो थान्दा गसंहैनोसां नै मा जालायखो लाइनाबोथ' दं सेसलै हे भगबान आं दा मा खालामबावनांगौ जाखो दे मिन्थिखायो दैखरनि दैया रानो होननानै जालालै बे गथ'जों बेरे फुंजानि बहा थांनानै दासो फैखो गाबज्रिबाबो मोनलायै बहाथो थाङामोन हनै नारला लोमजादोंनो बेखौनो नायब्रबदां है आथिङा मैला गोजा हनै आथिं सुहैग्रोला नोङो आथिंखौ मैलासो होनदों नोङो नों दा मा खालामगासिनो दंमोन आंलाय मा खालामनांगौ ओंखामसो जादोंमोन दा आंलाय ओंखाम जानायनि सिगां मा मावामोन नोङो मा मावामोन आंलाय जेबो मावाखै बे गारिखौ सोर सुवामोन गारिखौ आं सुवाखैमोनथ' आवा बावबाय गारिखौ आंनो सुदोंमोन औ ओमफ्राय नोङो सेल'नि सुइचखौ बन्द' खालामदोंमोन थांलाय दैखरनि दैया रानजोब्बाय नोंनोथ' मिन्थिखायो बांद्राय हगारबा दैखरनि दैया रानो होननानै है बे आइनि ओंख्रि गोथाव संनायखौनो गोसोखांनानै हाखु थाखु थांनायाव बावलांदां थाल लानो थिनबाबो लाया नोङो दे जाबाय थां हनै बाल्थिङाव दै दङ बेजोंनो सुग्रोदो रागा जोंथावा रायथावा है मारो मारो oh an enemy has been slain wow मारो गावनोबो रोङा बांखाराव फै बांखार आयो लागाव साल्ला नै बाबु बाजाराव अमा बेदर लानानै फैयो थां नोंगुमैमोन हाबलाङोनो दासो खोन्थाहरदों ओइ आं लाया थांनो बादां आफाखौ थिनहरनो हाया नोमफाया स्कुलाव थांबाय माबार लाय न' फैसाया मबाइला गालां दानो सोरबा फन हरबा बावलायगोन नोङो सिदा थांनानै बेदरा लानानै सिदा फैफिन बानायफ्राव मासथिनि बे फैग्राफोरखौनो लाबोफानो थिनमान जायो बेदरफोरखौ थांदो नोमफाया गारिखौ लांबाय थाबायनानै थांदो खाथिखा थाबायनानैसो लायबावनांगौ बेदरफोरखौबो ओइ सिमां बा नायसनथाराब्रा बहा थांनो है जाखब नोंसो बेखौनो सिनायलायाखै आङो माला सफैखो नोंलाय सप्तासेल' जाफैदों मास मोनसेल' थागोन आङो थांफिनगोनसो हे नोंहासो मालाय खामायबायलै आंहासो बेखार जाबाय आंबो थांनांसिगोनलै नोंजों ओमफ्राय नोंना बावग्रा बेमार खारदोंना खाराखै जाखो दासिमबोलाय है खारबाय बेफोर थाबाय थायो नामा फाग्ला गोदो नोंनि बावनायनि थाखायनो आंनि मोजां मोननाया गुबुननिसो जानांबायब्रा नोंखौ लेथारैनो थिननायानो बुरबकनि खामानि जादोंमोनलै आंना लेथारैनो बावनानै थाबाय नोङो दा मालाय गुबुननिसो जाबाय जाम्बा जायोलै बेफोरखौ गोसोखांबाय थाबा माथो दालाय साबसिनखौनो मोनबायना नोङो फाग्ला बिदिखि जाबाय बायोलै थै बेफोरखौ बाद होदो थौ बेंगालरनि थाखाजों एसे साहाफोर लोंहोदो थ'
दा जाहोआबा न'आव थाना गावहैबाय थालायगोन नोङो थै आं खि उन्दैबाव नामा जानला मोनला गाबलाबायनो जाम्बा जाम्बा होनो माथो दाबो सफैदिया नै जावैसोआसो सफैग्रोलायबाय बेदर लायनाया दाबो सफैदिया माथो लोगो दं होननायालाय हारसिंसो फैखो जावैसोआलाय जानाय लोंनायाव लोगो लाफाजालाय आयै दा आहासो बाहागा एसे खम जागोन बेनिखायनो थिनहरफिनबाय आं नङाबालाय ससे फैखाबायमोन आइसोर मा साननांगौ बेलाय बिदिखै खालामबायोहाय अना खानानो जेबो नङा आयै बेफोरखौ साननो नांला ओमफ्राय माथो संखो मोनबायबा जागायनोसै आयै थ'दो आं उखैदोंब्लाबो हटेलाव जाबा लायाखसै हजों भुटानाव हटेलाव संनायफ्रा मोजां जायालै आयै बेदर गेसावखौसो सङो बेनिखायनो थावलाव सोनानै फैबाय आं माबा सबायजों दाउजों मोनखांबाय बाबुखौ अमा बेदर लायहोदों आङो माथो दाबो सफैयाखिसै बावनानै अबेबा थांफ्राङाखैथ' हा फन हरनो हाया जानो फनखौ गालांदोंसो सोरखौबासो लोगो मोनहैखो ना माखोथाय ओमफ्राय बहाथो थांनो नागिरामोन नोंलाय है जेरावबो थाङा बहाथो थांनो रोंबावनो आंलाय सोरबा सिख्लाखौसो लोगो हमनो थांनो नागिरदोंमोनदां थै सोर सिख्लाखौ लोगो हमहैलाबायनांगौ गैया रावबो आयाथ' आंखौ बेदरसो लांनो थिनहरदोंमोनलै जानाय नंलालै है आया मा जालांखो बेलाय बावग्रा बेमारा खारखाथाराखैलै बेदेन जारलासो जागोनलै बेजोंबो माबा मोनसे बावखाथारदों बियो नै साहाखौबो लोंलाबावासै नै आयै बेदरा मोदोमानो गैलामोन बिबुखौसो लाबोनांबाय मानोथो एथ' गोबाव जाया न' बेखौनो जाहो बे गाथिया जासुलानो मानो गोबाव जायामोनलाय आं बेदर लायनायाव है बे सिगांनि सासे लोगोखौ लोगो मोननायानो हा सोरथोमोन जाखब अ न' कन्टेक्ट नाम्बार लाबोनो थान्नाया बिनि कन्टेक्ट नाम्बारखौनो बिनानै लाबोनो बावबाय आङो हाखु दाखुनो है मा जिबन जालांथारखोब्रा आंनि जिबनालाय बावनायल' बावनाय मा सानहाबखो बेलाय माबा मोनसे बावखाथारदों बियो ओइ जाम्बा आबैया आबौआ आरे मा बागदाव होलाबायो गोसो सिङाव माबा मन्त्र रायलायबाय नामा बुरुफक थारदोंसै गैयै साला आंनि न'आव फैनानै आंखौसो बखि फैबावबाय नोङो बुरबकसो होनलायबावबाय नोङो मा गोहोजों बिदि बुंनो हाखो नों आंखौ जासुला साला गाथिया गोहोजों नङा जाम्बा नैबे खुगाजोंसो बुंदां नैबे खुगाजोंसो बारा फेट दाहोन दे नोङो खुगायाव थाइसुरि बम खाना होजागोन होद जाम्बा बिदिबालाय बोरै हिन्जाव मोनगोन नोंलाय नोंनि हिन्जाव नागिरग्रायानो आंसो नाङा आंनो नोंनि हिन्जाव नागिरनायखौ गावबादि सेमथा जासुलिसो हिन्जाव नागिरना होफैगोन नों आंनो नांमाराथ' नोंदा आं नायनायखौ नांगौ ओरैनोसो होनदां दासो लाइनाव फैदों बिगुमै नङामोनब्ला नोंखौ देन मा लांखायावनो देनानै फबबायमोनलां ओमफ्राय माथो लांफैलायखो समबार खालि रायलायनानै दोनखाबाय आं मोजां देलायनानै थां एक्टर बायदि बासिनो हायिनि अबाव मा लायनांगौ बहा थांनांगौ हिन्जाव नायहैनो जाम्बा बेसे खस्थ' नायगोरो आंसो मिथिगौ आरो बे बाराव रेजेक्ट खालामबाथाय आं मिथिला आइनो खोन्थाजोबखाबाय आङो नोंगौ आरो आयै औ समबारखालि नायनोसै न'नि गोजायैनो थांसै फैदो जावैसो एसे लाफैग्रोदो नोंहा दानो फैखानाय नंखाया थांसै होमबा आयै नै सफैबाय आफायाबो नै माथो खबर गैया दबर गैया दंफैयोलाय ओमफ्राय थांसैबो जावैसोआ औ थांनोसो ओंखारबायमोन आं आफा हनै सिमांनि हिन्जाव नायनो होननाया सासे नायगिरनानै दोनबायमोन आं दा समबाराव नायनो लेंहरदों ए दे जावैसो दे थांदो होनबालाय खुलुमबायबासो 500सो हरगोन नामाब्रा होद खुलुमसैलां दे आफा नांलायला जावैसो नैबे रोजासे रांखौ आबै आबौनो मेथाइ बायनानै लांदो नांलायलामोनदां मेथाइखौलाय जाबाय थाखायो माथो नुदों हरलायबायना बिजामादैनो हामथारबायलै 500नि जायगायाव रोजासे मोनबाय बेबायदिनो आलासि जाफैबाय थानांगौलै मोनलांबाय थानायनि दे आयै थाथ'दो दे
नुदों बेनोबा जानला मोनला फैसा हरबाय थायो आंनोबा 100 थाखा बिबानो CID बायदि सोंबाय थायो मानो नांगौ मानो नाङा जाम्बा नों आं बायदि अनो आइ आफाखौ अननो ना अनफ्लानानै लुथिनो नोंलाय एक नाम्बार सेमथा नोङो मिथिबाय बिगुमै नङामोनब्ला नोंखौ हामा आफा बिगुमैखौ बिदि बुङो नामा हेद बुरबक थार दोगसे गैयै नोंनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामो आङो आंसो मिथिगौ थाथ'दो आइ आरो आफा औ दे जावैसो थांदो दे थांदो दे जावैसो हा माथो ओंख्रि संनानै जाहरखो जावैसोनोलाय सबायजों दाउजों अमा बिबु फाजाल' लबावसो बियो सबायजों दाउजों आरो अमा बिबु एवनाय बियो लबावसो जाहैबाय नोंसिना जाहो हरबावथारगौमोन आरोखि हानायमोनब्ला ना माब्रै देनां बेनावनो थांनानै थाहैदो नोंसोरो सासेल' बिजामादैखौ अनाबा सोरखौथ' अनबावनांगौ जोंलाय आंलाय हारसिङै नङा आरो दालाय नोंखौलाय अना जाहैबाय दे जालायबाय नोंसिना सिरि थादो दे ओंखाम खुरैदो दे ओंखाम उखैथारबाय आङो फैदो जाफैदो फैदो बाबा फैदो माखौबा बाबा होनस्रालायदों साला नै दासो सिखारबाय नोङो आंलाय बेखौनो देलायबायसो नंदों होद जालि नोंजों ना बावलायबायसो नामा सोरांस्लाबनो हायै मा जालायखो ना आंनि मोखां नुब्लानो गोब्रामला बायग्रा जाबाय नामा नोंसोरलाय नै आं रोंलालै बेखौ नै बिमा बावलायबाय हनै दिनै समबार बावलायबाय दा थांद' देलायहैद' सानजौबाय हनै है समबारालाय मा जाखो समबारालाय खेबसे फैखायोना सप्तायाव हे इसोर आं हाल्लाहाय बे गथ'नि बावनायखौ दिनै समबार बिहामजो नायनो गोनां गैयामोन नामा आवा नङाबा